बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। आसामनि बजालि जिल्लानि 24 बोसोर बैसोनि राहुल दास मुंनि सासे लाइमोना निट आनजाद उथ्रिनो हानानै एम्सआव मुं थिसननो खाबु मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला निट आनजाद उथ्रिनो हानाय लाइमोननि बिमाया साहा दखान होयो। सम सम बिमाजों साहा दखानाव साहा लोंग्राफोरनि साहा आरो जाग्राफोर राननानै बिमाखौ हेफाजाब होयोमोन लाइमोना। बिथाङा खेबसे नाजानायावनो निट आनजाद उथ्रिनो हानानै गावनि जिउआव सोरां लाबोनो हानायनि लामायावसै। बर' सावथुन नायनो मोजां मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। दिनैनिफ्राय बयजोंबो सावरायजानाय बर' सावथुननि शुटिंखौ जागायबाय। बलिउड सावथुनाव फाव खालामखांनाय फावखुंग्रि सावथुन दिहुनगिरि जोलैदा सिट बायदि सुपारहिट बर' सावथुन दिहुननाय राजनि बसुमतारीनि फैनो गोनां बर' सावथुन गराय फाख्रि वाइल्ड स्वान सावथुननि शुटिंखौ दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै गराय फाख्रि सावथुननि गिबि शुटिं सान। बे गोजोनथाव खौरांखौ सावथुन दिहुनगिरि राजनि बसुमतारी बिथाङा सावथुन शुटिंनि माखासे फट'खौ फेसबुकनि गेजेरजों शेयार खालामनानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि बे सावथुनाव बयजोंबो अनसायजानाय बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि संगिना ब्रह्म आरो हेलिना दैमारी बिथांमोना फाव खालामगोन। बावैसो सान सिगां गुवाहाटी नलपारा थुलुंसिगुरि गामिनि गंब्रै जिबा बर' नखरफोरखौ हाग्रा बिफाना आयेन बेरेखायै थादों होनना होखारनायाव आलाय सिलाय जानांनाय बर'फोरा गावसोरनि न' बांखौ सिफायना होदोंब्लाबो जेब्लाबो जों नागारनानै थाङा बे जायगाखौ होनना बुंथियो। गुबुन हारिनि न'फोरखौ सिफायाखै, ट्राइबेलफोरनिखौ मानो सिफायखो? जों ट्राइबेल मानसि, जों बेवहाय जायगा मोनथारनांखागोन। गिबि मन्थ्रि बिथाङा सिगाङाव ट्राइबेलफोरनिखौ सिफाया होनना बुंखादोंमोन। बेवहायनो जोंखौ गुलि गावथों, बेवहायनो जों जिउ गारगोन होनना आलाय सिलाय जानांनाय बर'फोरा रोखा बुंथियो। बर' सावथुन सिजौआव ओम प्रकाश खिरखातारिनि उन्दैनि फाव खालामनाय उन्दै फावखुंगुरनो इन्टारनेशनेल बान्था होनाय जादों। ओम प्रकाश खिरखातारिनि उन्दैनि फाव खालामनाय बिजित बसुमतारीया 12थि वाशिंटन डिसि साउथ एशियान फिल्म फेस्टिभेलाव साबसिन चाइल्ड एक्टर बान्था मोननो हायो। बावैसो सान सिगां एमएलए जयन्त बसुमतारी आरो एमएलए लरेन्स इस्लारिया गुवाहाटी नलपारा थुलुंसिगुरि गामिनि गंब्रै जिबा बर' नखरा होखारजानानै आलाय सिलाय जानांनाय बर' सुबुंफोरखौ खौरां लाहैदोंमोन। दिनै एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा बुङोदि होखारजानाय बर' सुबुंफोरनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांना होगोन। होखारजानाय बर'फोरा हा मोननांगौनि थाखाय एमएलए महरै बबे लेभेलाव माबायदि मावनो हायो गावनि फारसेनिफ्राय बेखिनिखौ मावनाय जागोन होनना। बिनि सिगां मन्थ्रि इउजि ब्रह्म बिथाङा बुंदोंमोन दि बर' नखरफोरखौ होखारस्रांनाय जाथायखौ लाना मन्थ्रि बिथाङा गिबि मन्थ्रिजों सावरायबाय होनना। क'क्राझाराव सिखावनि उदखारा सानफा एफा बांनो हमदों। क'क्राझार जिल्ला गावबुरा गौथुमनि आफादगिरि बिरहां मोसाहारिया मोनाबिलियाव मोनसे पार्टियाव बाहागो लाहैदोंमोन। बे हाबानि पार्टि जाहैनायाव मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय 9 रिंगानि गेजेराव बिरहां मोसाहारिनि गारिनि सिगांनि ग्लासखौ बुफायनानै बेगखौ लानानै थांजोबो। बे बेग सिङाव राइटिं पेडजों लोगोसे गोबां गोनांथि फोरमान बिलाइफोर दंमोन। लोगोसे बर' समाजनि पान्डुलिपि आरो गावबुरा गौथुमनि लेखाबो दंमोन। जाय बिथांमोना बिथांनि बेगखौ लांदों अननानै बिथांनि बेगखौ होफैफिननो खावलायो, जाहाथे रायजोनि समाजनि जिनिसखौ गाज्रि हाबायाव बाहाया। बे जाथायनि सायाव क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआरबो होनाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अननानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।